जतन खुलुमगान ओमफ्राय दिनै जोंनाव स्पेशल प्रेस मिट बै फैयो फैलेखा जोंनाव ओमफ्राय पहिलानो बिसि गोदाल 2026 नि बाय ट्रिंनि बाय क्रिसमास पार्टसाव लाइक थाङाबोनि ग्रिटिंस जमन याफाराव दिनै खामानि हामजामा दायथि बाय याफाराव ताई जोङो देबना बसंगो जों दिनै प्रेस मिट खेल फैदों मानि कारण काय दिनै सेकेंड फाउंडेशन डे दिनै देबना बसं सेमाना फर्स्ट फाउंडेशन डे का सेमाना जोङो खवाय पद बिलुसनि खेलिखा ताकलाय हेंगे सेकेंड फाउंडेशन डे जों 11 तारिख खाना जोंआवो फैनानै थां दङ आबो हुगाय थाइखा सालगाहाति जुलिसरा कुमारगा उनुगुरि डिस्ट्रिक्ट हेंगाय जों आप दिनै पान्ना जों जेंलायनाय इनॉग्रेशन जों जेंलायनाय 2 PM onwards सादिक दाम 10 जों कन्टिन्यू फैनाय तो आ प्रोग्रामो जिनि इनॉग्रेटर नंनाय जिनि सुइकुरुं साहित्यिक जिनि बरन बिसिङो कग्रंनि सुइकुरुं साइकुरुं आपुंगाय विकास देबरमा सा बत इनॉग्रेट खेनाय ताई आ प्रोग्रामो मोजां रिबै आपुनि चीफ गेस्ट नंनाय जिनि सार अनिमेश देबरमा फरेस्ट एंड साइंस एंड टेक्नोलॉजी मिनिस्टर आम पांडाव माजा फैनाय जिनि बरमग्रां एमएलए रो जिनि रंजित सार एमएलए को दंनाय चित्तरंजन सार एमएलए दंनाय ताई जिनि आ प्रोग्राम माजा फैनाय जिनि एक्स मिनिस्टर एग्रीकल्चर मिनिस्टर अगुर देबरमा एक्स सीएम राधाचरण देबरमा ब्रो माजा फैनाय तामबा देबरमा बसंखाय नॉन पॉलिटिकल नॉन रिलीजियस ऑर्गेनाइजेशंस आ बागे आ कॉमन प्लेटफॉर्म सुम जिनि दफारनि जिनि देबरमा बसंनि जे जिनि कल्चरल जिनि हेरिटेज दंनो जिनि कालमु जुमु दंनो जिनि सोशल जिनि बॉन्डिंग्स आबो सुदा काराखि मजु खितना बागे तामबा त्रिपुरा हावो जिन दफारो दायित्व गोबां जों जत दफाबानो जों तुदुलै तंलायलाय हिमलाय गाहामलायनो जों बसका बिसिनि नाहामुङो आबैथना बागे यूनिटी जत दफारो यूनिटी खिना बागे जिनि 19 ट्रेक दङ आबो जों हारै जों या साम जेंनाय मानि गैया ताबो ऑर्गेनाइजेशन जिको जस्ट स्टार्टिंग द आबाद सराय आपसेकुलि हाय ताबो आबो मागे जों जतनो कोइहरो जों ऑर्गेनाइजेशन तरफ होते त्रिपुरा हानि जत और डेवलपमेंट बसं कम्युनिटी जत और तिनि दफारो तनाय नो जतनो आमाजा आप्रोग्राम माजाना बागे आबो मेन रूट हाईवे रूट नि नांलाय जागना आबो लामाबाय जस्ट नांलाय जाग आगना उनो गै जतन फैबायदि ताकुरो बुकुरो मारो फारो दरा दफानो हामजागैनो जिनि बिसिङो साइमा लायनानै सिलायनानै गाहामखाय निजरान बिसिङो जिनि आदान प्रदान जों खैलायनानै जिनि मुङावनो जों याखौ लायनानै जिनि हामजामानो जों बागलायनानै आ प्रग्राम कल्चरल प्रोग्राम मोननाय आरो इनॉग्रेशन मोननाय प्रोग्राम मोननाय गावनो जों दिनै स्पेशली प्रेस मिट दिनै आरो serang jati media tai oro dongoi tai hapang tai lukuni kharang tai kok tripura bon bisiti sung abo jatrono api khai khoro koi khoro chino panda maja phani nai au panda no masang di nai asun habai